रायजो राजानि बिसास आरो आस्थाखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ। बे पलिटिक्स खालामनायनि बा पलिटिकेल बाथ्रा बुंनायनि सम नङा होननानै जोङो सानो। मोनाबिलियाव जोङो बाप्तिस्मा लादों बेहायनोमोन। ओमफ्राय दस्राफ्रा इकुफ्राय बाप्तिस्मा लादों, जेरै आदि पंकज, ओमफ्राय आदा निजोममोन। नाथाय न'खर हिसाबै आयंमोनहा ओमफ्राय जोंहा मोनाबिलियाव। ओमफ्राय जोंनि गिर्जाया फार्स्टआव मोसौ गलिसोमोन फार्स्टआव, मोसौ गलियाव। बेनिफ्रायसो बैहाय थांदों, बै माबा खाथियाव बे टर्निंआव। ओमफ्राय बेनिफ्राय एसे एरलांबाय आरो गोसोखांबावो गोदो उन्दै समाव आंफ्रा गोबाव जाबायमोन फैया, दिनै फैदों आलफ्रेडनि हायाखै। बे समाव जों उन्दै समाव मानो जोंखौ न' लाङोमोन, बे समाव दोनफैयोमोन, डिसपार्सन जयै थाहैयोमोन। सम सम आयंआ गावनि न'आवबो लाङोमोन, माबायाव बरा गारियाव ओमफ्राय ओंखाम जाहोयोमोन। एखमबा फैयोब्ला दा खाथियाव आमायना मा जायो बिसिनाव थाफैयो। मोनसे खुसिनि गोसोखांनाय फैयो। दुगाबो मोनो, दुगाबो जायो, मानो होनोब्ला आयंआबो सासे राफोद इसोरनि हाबा मावदों। जेराव सोरबा इसोरखौ नाजावनो थाखाय थामथिम जादोंमोन, बे समाव रावनिबो हेल्प लायाबालासिनो आयंआ थांनानै बेवहाय खामानि मावहैयोमोन, बिसोरजों जिफायोमोन, बिसोरखौ फोरोङोमोन। सेल्फ मेड एभान्जेलिस्ट। बे संसाराव दबिहां गेवलांहाङो, जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा। सानसे समाव उरायलांगोन, रावबो बेखौ मिथिस'हाया। जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा। सानसे समाव उरायलांगोन, रावबो बेखौ मिथिस'हाया। गोसो दा लासैनो खृष्टनियाव फैदो गोख्रै पापिफोर। बेनिखायनो नुगा गोसो दा लासैनो खृष्टनियाव फैदो गोख्रै पापिफोर। जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा। सानसे समाव उरायलांगोन, रावबो बेखौ मिथिस'हाया। जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा। सानसे समाव उरायलांगोन, रावबो बेखौ मिथिस'हाया। जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा। सानसे समाव उरायलांगोन, रावबो बेखौ मिथिस'हाया।
संसाराव थफिहां गेवलांहाङो बिबारफोर बादि बारो आरो सिरिलाङो बे संसाराव थफिहां गेवलांहाङो जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा सानसे समाव उरायलांगोन रावबो बेखौ मिथिस'हाया जिउ नों बे बुहुमाव आंगो नङा सानसे समाव उरायलांगोन रावबो बेखौ मिथिस'हाया बेनिखायनो नुगा गोसो दा लासैनो ख्रिस्ट'नियाव फैदो गोख्रै पापिफोर बेनिखायनो नुगा गोसो दा लासैनो ख्रिस्ट' जोंहा बिनि सायाव कुनु बाजानाय फाजानाय गैया जोंनि खोथाया बेनोल'मोन बिथाङा सरकाराव गोदानै बिबान लाबाय सरकारनि मुरब्बी हिसाबै अथ टेकिं लादों संबिधाननि आधाराव आरो दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै 35 लाख जनसंख्यानि जिखिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि अभाब अभिजुग आरो इलेक्सनाव होनाय जिखिनि प्रतिश्रुतिफोर दङ बेखौ मावफुंनाय बिथांनि दायित्व लोगोसेनो 1993 BSc सुक्ति जादों भारत सरकार आसाम सरकार एबसुनि गेजेराव 2003 सनाव BLT भारत आसाम सरकारनि गेजेराव एबसु बर' रायजो राजानि मददाव बिटिसि सुक्ति जादों आरो बे सुक्तिया माखासे दफा आद्रा थादों जेरै 95 भिलेजखौ सोनांगौमोन लेन्ड पलिसि मोनसे लाबोनांगौमोन आरो माखासे जिफोर खामानि मावबावनांगौ दङमोन बियो आद्रा थादों किन्तु बिथाङा 17 बोसोर सम मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय माखासेखौ बिथाङा मावजोबनो हादों आरो माखासे आद्रा थादों 2020नि सुक्तिनि उनाव 5 बोसोराव माखासे खामानिया प्रमद बर'आ मावबाय आरो गोबां खामानि मावनो थाबावबाय जिहेतु काउन्सिल मोनसेनि रेसपन्सिबिलिटि थायो बिथांमोननि मदद नांगौ आरो बेखायनो जों हांख्रायदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बर' एकर्डनि BTR सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे जाय सुक्ति खालामदों बिथांमोनासो बेखौ मावनांगोन आंनि दायित्वआ बिटिसिनि थाखाय दा बेखायनो जोंनि खावलायनाया जे बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा बिथाङा सासे रेसपन्सिबल पार्सन आरो दिनै 1500 कोटि थाखा जि फैगोन जेराव इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि जेराव जिखिनि एस्टाब्लिशमेन्ट अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङानो बेखौ पिटा होगोन अब्ला बिथाङा मावफुङा होननानै बोरै बुंनो हायो बिथाङा मावफुंगोन आरो बेखायनो बिथांनिफ्राय जों बिदिखौ हास्थायाखै बिथाङा पजिटिभ लानांगौ आरो जों बिथांखौ लोगो हमगोन होननानै बुंदों सम आरो सुबिदा नायनानै बिथांजों सावरायगोन आरो जों खावलायगोन जे सासे गार्जेन सरकारनि मुरब्बिया सरकारनि मुरब्बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आरो एकर्डआ भारत सरकार आसाम सरकार आरो आन्दलनकारिनि गेजेराव जादों जाय सरकाराव फैया माने बिनि रेसपन्सिबिलिटि आरो 1985आव आसु आसाम गणसंग्राम परिषदआ खालामनाय आसाम एकर्डखौ दिनै 40 बोसोरनि उनाव बिप्लब शर्मा आयगनि जि रिकमेन्डेसन दानि NDA आरो BJP सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना मावदोंबा हाग्रामा महिलारिया मावनो हायै जेबो बाथ्रा गैया बिथाङा जिखि बुङा माने बिथांनिफ्राय जों पजिटिभ बाथ्राखौसो खोनासंनो लुबैयो आरो राजखान्थिनि थासारिया आलदा दिनै राजखान्थि गैलिया आरो राजखान्थि खालामनांगौबो गैया बिथांनो मोनसे मेन्डेट होबाय आरो दिनै जिहेतु मेन्डेट मोनबाय रायजो राजानि बिसास आरो आस्थाखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ बे पलिटिक्स खालामनायनि बा पलिटिकेल बाथ्रा बुंनायनि सम नङा होननानै जोङो सानो